गोजोननाय थाबाय। गुबुन बाहागो लाफानो आं खावलायो एसेला गेजेर थांनाय लोगो लोगो। जोंनि थामोनथाखौ गोजोर खालामनो जोंनि रांखान्थि भाबै दावगानो थाखाय जों खामानि मावबाय थादों। दा बिनि बादैबो जोङो जोंनि गाबोननि जिथु मेल बेयाव जों गोबां आलासिफोरखौ लिंहरदों आरो जों मोनसे बाथ्रा जों रायलायबाय थादों डेलिगेटसावबो आं बुंदों मोनसे बाथ्रा दिनै जुदि गिबि मन्थ्रिया फैयोब्ला गिबि मन्थ्रिनिफ्राय जुदि गोजोनथाव जों रादाब मोनाब्ला गाबोन जुदि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार फैनानै जोंनो मोनसे गोजोनथाव रादाब होनो हायाब्ला जोंनि साननाय मथे जाजोबब्लाबा जोङो आं जिल्ला आफादफोरखौ खावलायदों जोङो फिन जोङो आरो आन्दोलन खालामफिननो जोङो रेडि जाफिननांगौ। मानोना बर' हारिया माब्लाबाबो सोमावसारागारा ओरैनो मोनसेबो जिनिस ओरैनो मोननो हायाखै। बेनिखायनो आं खावलायदों जों साग्रिद जानांगोन। जोङो जौस्रिनानै सिरि थाबा जानाय नङा। बेनिखायनो आं बुंदों दिनै जों धैर्य हमगोन, मानगोनां बुंथिगिरि फैगोन, हयथ' गिबि मन्थ्रिया फैगोन आं आसा मोनसे लादों। बिथाङा जोंनो जेरै बाथ्रा होदों बिथाङा 9 अक्ट'आव फैनोमोन हायैखाय 9 अक्ट'आव फैगोन होनना बुंदोंमोन, हयथ' दिनै फैगोन। फैयाब्लाबो जोंनो मोजां मोनसे मेसेज निश्चय हरगोन आरो ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारा जे गाबोन फैगोन बे बाव जों मोनसे आसा फारिदों। बेनिफ्राय जों मोजां मोनसे रादाब मोननो हागोन होननानै आं खावलायो। जोबनायाव आं आरो बारा गोलाव बाथ्राखौ बुंनो नागिरदिया। जोंनि जिबिला थांखिफोर दङ, जों गोलाव मोनसे एजेन्डा लानानै खौसेथि बर' सुबुं आफादा जोङो खामानि मावनो नागिरदों। बेनि थाखाय जोंहा दा मोनायाव मोनसे डेलिगेट जिरायगोन आरो साफ्रोमबो डेलिगेटफोरखौ आं खावलायदों जाहाथे नोंथांमोना खस्थ'खौ एसे सहायनानैब्लाबो दा हरनि जिथु डेलिगेट जों बेयाव थाजोबनानै इयुननि हाबाफारिफोरखौ जों बोरै मावलांगोन बेनि सायाव जों माखासे सिद्धान्त लानांगोन। बे सिद्धान्त लानो थाखाय आरो गोख्रों मोनसे मिरु आफाद दानो जाहाथे इयुनाव बे खौसेथि बर' सुबुं आफादखौ बर' हारिनि गेजेराव मोनसे राजखान्थि नङि मोनसे नन पलिटिकेल मोनसे सामाजिक माहारियारि आफाद हिसाबै गायसननायाव जाहाथे साफ्रोमबो जोंनि मावथिफोरा मदद होयो आं बेखौनो खावलायो। गुबुना जायखिजायानो बुङाथोंमोन जोङो गासिखौबो सहायनानै जोंनि बर' हारिनि थामोनथाखौ गोजोर खालामनो थाखाय बर' माहारियारि बादखौ गोख्रों खालामनो थाखाय जोंनि हारिखौ जों बुहुमाव गायसननो थाखाय जोंनि बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय गुबुन गुबुन ओनसोलनि बर' हारिफोरखौ रैखाथि होनो थाखाय बे जेब्लायबो बर' हारिनि थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादा खामानि मावगोन। आरो जोबनायाव आं मोननैसो स्ल'गान होनो नागिरदों गासिबो जाहाथे नोंथांमोना लोगो लाफायो आं बेखौनो खावलायो।